खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने भिडिअआथ' बिदि जेबो स्पेसियेल गैया नाथाय नोंथांमोनजोंनो ओरैनो माने एसे शेयार खालामलायनो होननानै माने लानानै फैनाय जाबाय दिनैनि बे भिडिअखौ माने मैया राज फुजायाव थांदोंमोन नालाय खैराबारि राज फुजायाव माने फादार आं माने सिस्टार थांदोंमोन जोंहा न'खरनि माने कार गंसेयाव थांदोंमोन जों साथामजों बिनिफ्राय थांनानै माने एसे बेरायहैबाय फादारजों आरोना मैया बिनिफ्राय बायदिसिना माने एसे लानानै फैबाय जानाय बिनिफ्राय एसे गानग्राबो माने फादार थांस्लाय माने बेलेग टाइमाव अयन' टाइमावथ' मोना नालाय फादारनिफ्राय माने टाइमबो होखाया आरो माने फादार गावनि पेरेन्टसा थांनाय बायदि माने सुबिदा मालाबाबो गैया माने मालाबा फैसा खम जाब्ला माखौबा लुबैब्लाबो मोनबोआ नालाय बिनिखायनो माने मैया फादार थांनायावनो माने आं बेखौ माने एसे जेकेटखौ लाखानो होननानै लानाय जाबाय आरोना जेकेटखौ माने बिराद गोदोर साइजनि नांगौ जाग्रा जाबाय लोगोफोरा आंनि जेकेटखौ मा बुंबावगोन आरोना नै जेकेटखौ आं नोंथांमोननो खिन्था होनोसै नैबे आरोना नै बेनिफ्राय र' आं नोंथांमोननो माने गाननानै दिन्थिनि दै नोंथांमोना नायलांबाय थादो र' लोगोफोर नैबेनो आरोना माने ओरैनो एसे गानसाब बायनो एसे मोजां जायो आरोना माने जेकेटआबो माने नैबे मिसा खोथाखौलाय मा बुंनो नङा होमबा लोगोफोर नैबे माने आंहा जेब्ला जेकेटखौनो बायनो हायाखैमोन बे समाव माने आं बे ओरैनो सिम्पोल सार्टजों माने थांनाय बोसोर बै 2 बोसोर जाबाय आरोना बेबायदिनो माने जेकेट गैया मा गैया माने मालायनि जेकेट टेकेटसो गानलाबायनो नांदोंमोन ओमफ्राय मा होनना बुङो जेकेट बिदिनो फादारनाव बिबाबो मोना माने फैसाफ्राबो बायनोबो थोआ बेबायदि अबस्था जादोंमोन आरोना बेनिफ्राय आङो नै लोगो सासेनिफ्राय बे जेकेटआ आं नै गुफुर जेकेटआ बेखौ आं लोगो सासेयासो आंनो अननानै होदोंमोन आरोना ओरैनो थास्लायस्लायनि जेकेटखौ लांनो मानो बेबायदि थाबाय थायो होननानै नोंगौ लोगोफोर आं मा खालामबावनो नङा होमबा नांगौ समाव जेकेटखौ बिबाबो मोनाब्ला माने आंहाबो दुखु नाङो माने गोसोआव गाबखांनाय फैयो माने मानो होनबा दिनै जेकेट मोनसे मोजां लानो लुगैबाबो लानो मोना मालाय गुबुनफ्राथ' गोसोबानो जेकेट मोनो लंपेन्ट मोनो नङा होमब्ला आंहाथ' दायो नै आरो आं दिनै आंनि गोसोनि खोथाखौसो शेयार खालामजोबदों दे लोगोफोर माने दिनै माने न'खराव सासे फादार सार्भिस दङब्लाबो माने आंहा सार्टआनो दिनै माने बिबाबो मोना माब्लाबा आं फैसा एसे फादारनिफ्राय लानायखौ मोनब्लासो माने एसे बायस'ना लानाय जायो नङाबा आरो बायनो नाङाबो टाइमबो मोना फारसेथिं मानो होनब्ला आंहा फारसे इसेबां सार्टनि माने गुबुनफोरबायदि बायनो लुबैनाय बिदि मोनसे बे गैया आरोना फिलिंसा गैया मानो होनबा गस्लाखौ नांगौ जायो बयनोबो नङा होमब्ला गाननाय थेवब्लाबो आं माने दाखालिल'सो फादारा होफैनाय गांसे माने क'क्राझार थांब्रबनायाव माने बायना लाबोदों बेखौनो इमारजेन्सि गानब्रबना थांनांदों आरोना नैबे ओमफ्राय दा गस्ला बेबायदि गैया ओमफ्राय मैया फुजानिफ्राय माने नैखौ सासेनो लानानै फैबाय एसे माने अननानै माने लानानै फैबाय बिनिफ्राय जेबो माने गैया होननायखायनो इसोरखौनो एसे गुदुं जि एसे हायो लानानै फैबाय बिनिफ्राय मोनसे सिम्पोल माने न'आव थानायाव गाननाय बेबायदि मोनसे सुवाटारबो लानानै फैबाय नाथाय गाना मा बुंबावगोन आरोना लोगोफोर माने दुखुबो नाङो माने बिदिनो न'खरा मा जाबावगोन आंहा जेबो साननानै मोनला आरोना माने ना एसे माबा मोनसे जोंनि बर' समाजाव माने हौवासानि बिमा बा आंनि बिमाया आरोना बेखौ मा बुंगोन माने एसे एनला माने बिहामजो बा आंनि मिसेसखौ माने एसे एनला बुंगोन गावनि असे साननानै नङा होमबा दानि बिखुनजोफोरा माने बिहामजोखौ एसेब्लाबो बुंखायो नङा होमब्ला बेखौनो एसे दुखु मोननानै माने बेबायदि न'आव थांनाय हुदाखौ खालामबाय थानो नागिरबाय माने खेबसे नङा खेबनै नङा खेबब्रैयानो जानो हमबाय माने बेबायदि मा खालामगोन सिन्था नांलाङो आरोना न'खरनि गासैबो माने सोरखौ मा बुंगोन बायदि जायो माने थेवब्लाबो बिनि गेजेराव दङ लोगोफोर दा नैखौबो लानानै फैबाय माने एसे गानसाब मोजां आरोना ओरैनो माने दा नङाबा आरो जेबो मालायनि जेकेटखौलाय बेसे गाननो गाव मोनसेबो बायना लानानै गाननो हायाखै माने मैयासो राज फुजायाव एसे फादारा बायसाबनानै होबाय आरोना लोगोफोर आं जेकेटखौ खुलिना दोनफिनबाय मानो होनबा आं दा गानथ'वा मानो होनोब्ला माने आङो दाबसे जायगायाव थांनो गोनां बे जायगायानो माने लखिमपुर लोगोफोर माने लखिमपुर थांनायनि जाहोनखौबो आं खोन्थालांगोन माने दा बेखौ आं बै लखिमपुर थांनोसै समावसो गानहैगोन आरोना बे समावसो माने दा गानबाय थाबाथाय आरो माने गाननो सुखुयैनाय नङा मोजां नाङा आरोना बिदिनो बे खालिसो आं
गिबि खेब गाननानै थांजेनगोन आरोना बेखौ बेनिफ्राय लखिमपुराव थांनायनि जाहोनानो जाबाय लोगोफोर थांनाय बोसोराव जिबायदि आगर गैयै आर'नाइ सावथुन खालामनो थांदोंमोन एबारबो देग्लायबो माने गोदानै दाउखा बिदै मुंनि सावथुनखौ माने बानायनो थांगोन बेयाव आंखौबो लिंहरदों लोगोसे आरो बेयाव गोबां महरगिरि आर्टिस्टफोरखौबो लिंहरनाय जादों बेयावनो माने लखिमपुर फारसे आङो माने थांनाय जागोन आरोना थाबैनो बेनिफ्राय बेखायनो आरो आंनो गांनैसो आरो ड्रेस बायबावनांगोन मानो होनबा दा रेडि जाजोबाखैनो ड्रेसफोराबो माने थाबैनो आं बाजार खालामफिन लायनांसिगोन मानो होनबा बेयाव आरो शुटिंनि समाव माने नांखागौ नालाय बायदिसिना कस्टिउम ड्रेसफोर नांगौ नालाय बेनिखायनो माने ड्रेसफोरखौ गाव न'निफ्रायनो बायना थांखानाया मोजां माने आरो बेयाव लखिमपुर बायदि जेनेबा थांनानै माने बाहायलाबायबाय थाला आरोना गुबुनाव बेनो माने दानि न'निफ्रायनो रेडि खालामजोबनानै थांनो नाजादों आङो हायो ना हाया नायनोसै आरो लोगोफोर बे मुभिखौ माने 28 नभेम्बरनिफ्राय माने मुहुरत लानाय जादों बे खालि माने गोबां गोदान गोजाम आर्टिस्टफ्रानो थांगोन जेरै मेन्डेला दांखालोदो दैमु लंकेशर मैथा माने प्रबिन मोगथां बेनिफ्राय आरो बिथिं आरो सोर दङ माने गोबां आर्टिस्टफोर दङ आरोना आंथ' मिथिजोबा माने बायदि गोदानबो दं गोजामबो दं माने बुंजोबनो हाया आङो सोर सोर आर्टिस्ट दा थाबावगोन एबारबो माने थेवब्लाबो नोंथांमोना बे फिल्मखौबो जिहेथु देग्लायनि आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ जेरैबायदि लोब लोब नोंथांमोना फैनानै नायफैबाय बेबायदिनो नोंथांमोना बे दाउखा बिदै सावथुनखौबो अनसायगोन आरो हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आं बेखौबो आसा खालामबाय नोंथांमोना अननानै जोबजासिम आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स आरो बिदिनो आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय था आरो जायफोर आंनि गोदानाव चेनेलाव गोदानै फैनाय अननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयारबो खालामना होदो ना मा बुङो लोगोफोर बेनिफ्राय बेनो आं नोंथांमोनजों एसे फोरमायनानै मोजां मोनबाय बेनियाबो माने राजफुजायाव थांनाया माने मा बायनो आरोना बिदिनो माने नांगौ बुस्थुखौ लाबाय आरोना जेरै माने बेड कभार गान्दुनि कभार बिसोरबायदिखौ एसे माने खमावनो मोननायखौ लानानै फैबाय माने नांबाय थाखागौ नालाय नांनाय बुस्थुआसो जोबनो थाङा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो नङा होमब्ला थेवब्लाबो बिनि गेजेराव जि हायो गांसे गांनै माने बायना लाबाय माने जाहाथे उननि समाव माने नांगौ बायदि समाव मोननो हानाय बायदि नङा होमबा नङाब्लाथ' नों मालाबा हरखाब नांगौ जाब्ला मालायनो बिनोबो हाया बा मालायनाव बिनो थांनाय लोगो लोगो गोबां सिन्थाबो नाङो नङा होमबा गावनि न'आव थानाय बायदि जाया बेनिखायनो माने एसे न'आव माने बुथुमनानै लानाय थाबाय आरोना लोगोफोर जियानो जा माने दिनै आं सानसेयाबो ओंखाम जाखायाखै माने ओंखामबो उखैसेब मोनदों माने ओंखाम उखैसेब मोनब्लाबो माने बिदिनो दं दा हरनि ओंखामखौ एसे जाना लानोसै दा मोनब्लाथाय दा माने संगासिनो आरोना जोंहानि मादारा ओमफ्राय दायो मोनब्ला जानोसै दा जियानो जा लोगोफोर माने दाउखा बिदैनि शुटिंआ स्टार्ट जानो थांगासिनो आरोना नोंथांमोना रेडि था नोंथांमोना अननानै आंखौ बोर साबस्रि हरदो जाहाथे मोजां खालामनो हायो बे शुटआ मोजां जोबनानै फैयो जाहाथे आं बेयाव मोजाङै फाव खालामनो हायो बिनि थाखाय आं नोंथांमोना आंखौ अनसायगोन आरो बोर हरगोन होननानै आं बेखौ आसा खालामनाय थाबाय आरो बयखौबो आंनि खुलुमनायखौ सिबिनायखौ बावहरग्रोबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं इसेबां गोलाव खालामनो सानाखै मानो होनब्ला जेसेबांनो गोलाव खोथा बुंलाङो एसेबांनो गोलाव जालांबाय थायो नङा होमब्ला लोगोफोर खोथा बुंनायाथ' जोबनो थाङा बुङोब्लाथ' गोबांथार खोथा बुंलांबाय थानो हायो माने दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नो सानबाय अननानै जायफोर बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनो प्लिज लाइक खालाम आरो अननानै साबस्क्राइबखौथ' खालामथारना होलांथारदो लोगोफोर जाहाथे आं बेबायदिनो गोदान भिडिअसफोर नोंथांमोननो आपडेट्स होबाय थानो हानायफोरबायदि नोंथांमोना गिबिसिनै नटिफिकेसनफोरखौ मोनग्रोनो हानाय बायदि बेल आइकनखौ थुनानै गालांदो ना मा बुङो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय बाय बाय सि इउ लोगोफोर